दाजों फाइनाली मनला टपआव मोनफैनानै जोङो मा खालामनो थांगासिनो जोङो मिथिदोंना लोगोफोर बरफ गेलेनो थांगासिनो बरफ आइस सोर गेलेनो हायो नायनोसै आरो थांगासिनो दा बरफ गेलेनो बरफ गेलेनो जाबोसा गोलैगोन बिराद रिमिला आय आय बरफ गेलेनो नोंसोरो र' बरफ गेलेना नोंसोरो नै बरफ गेलेग्राफोरा माबा मोनदों नोंसोरो बरफ गेलेदों नोंसोरो गेलेबाय थाबावगोन बिराद मोजां नांदों आरो बिसोरखौ बरफ गेलेनो गेलेबाय थान्दा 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 फैदो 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 गोलैगोन गस्ला सिङाव हाबबायलै कुइन होगासिनो मोसानानै बरफ गेलेयाखै बिसोरो नै लामाया माबायदि जाना थायो जोंहाथ' गारिया सेन गैया थांनो हागोन ना हाया रिमिलास जागोन नामा नै सेन गैया नै बरफ गोजा नै फाइनालि मानला टप नायखांबाय जोङो थांसै दा नै गारियाव फैगासिनो फै फै मनला टपनि माबाखौ गोजांनायखौ होगारसै सा लोंनानै थान्दा दा एसे मोजां जादों ना बुखारिखौ सायनानै गरम नांखादों बिथांमोनाबो बेरायनो फैदोंमोन नायखांबाय बिसोरो थांसिगोन मोजां नांबायना दायोबा नै लेसा बेरफुबाय जानो थादों खोनादों क्या हायो जानाय नै इखो सेव बेबायदि जागोन नामा क्या बोलता है इसको तुपा जानायनो जाया मेगि जागोन मेगि सालायनो होमबा ना जाया मेगि जाबावनो जायाबालाय जालालै गोबाव जागोन जाला नहीं होगा ओ स्लाइड बिस्कुट क्या है हाँ बिस्कुट होने से होगा गाड़ियाव बिस्कुट दंमोनलै हलाय साबिया बा बेर फुगोन बायदि नालाय ना फोर गोजांनानै लेबखौनो गारि सिङाव जों खानांबाय गारिया मा जाबावगोन हाथारला गोजांनाया आरो बरफ गेलेबावनो लामायाव मोनबाथाय गेलेबावगोन नै ओइ थिदोंसि नै ओइलाय माहाबा बुरजा दंबावोबा लाखिबावगोन र' लाखिनानै बारासो इथिंसो दङ ना बरफ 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 दायो खुन र बॉक्स लगाओ यार डांस करेगा बर्फ में थोड़ा थोड़ा निकालो ना बॉक्स खालामलाय मोसानो मोसाथारनांगोन ना बरफआव गेलेनानै कल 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 नाहर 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 खेलो खेलो बर्फ से खेलो
Nunggulah sani bulan apa bapak ta? दसे रंजाबाय बरफाव गेलेबाय जोबोद थान्दा वाव नै बिथां सानैया आथिङा गावाखैनो बेखायसो बरफ नायनो मोनबाय नङाबाथ' मा जागौमोन जारनिफोरना बिदि बुंदों माने गुबुन जारिफ्रा बुंना गालांबाय आरो माने आथिं गावनाय थानायखायनो सेला पासावबो बरफखौनो माने गेलेनो हाला जाबाय गाननो हाला जाबाय जुथा गानबाबो दा जोंना आथिङा बरफ प्लास लायै लायै फैखादोंना बेखायनो बरफजों गेलेनोबो हाबावबाय आरो जोङो गावनि हारिनि बर' प्लास स' नोंथांमोना सेला प्लास बमदिला फैयोब्ला बर' प्लास लानो दाबाव Baru plus ke terus lah. Langsung latar aku. Baru plus lah malah gorom जायो. Gorom जायो. आथिं गावनायाव मदद होयो. गेलेनो हासिगोन. गेलेनो हासिगोन. स' लोगोफोर नुदोंना? भिउआ बोरै? जोबोर समायनाखा. माने नुनो मोनिखाय समायना. नुनो मोनिखायनो समायना नुबाय. समायना नुबाय. नुनायबाथ' बोरै नुबावगौमोन आरो. दा नुनाय मोनब्ला हामाबो जानो हानाय दा नुनो मोनिखायनो समायना